हेल' गाइस लोगोफोर आंनि लोगो नोंथांमोन खबरफोरा मोजाङै दङना गैया लोगोफोर खोन्थाहरलाबायदो कमेन्ट खालामलाबायदोब्रा लोगोफोर मानो कमेन्ट खालामथारा लोगोफोर नोंथांमोना नायनाल' थायो कमेन्ट खालाम लाइक खालाम आरो शेयार खालामना हो लोगोफोर आरो गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थाबाय थानाङा लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो एसे सापर्ट खालामदो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायै नायैल' थाबाय थायो लोगोफोर एसे गोजौ दिखांहरदो लोगोफोर आंखौबो गावनि लोगोरि साननानै नोंथांमोना नायनाल' थाबाय थायो आंनि बे शर्ट भिडिअखौ लोगोफोर मोजाङै लाना फैनो सानदोंमोन आङो नाथाय नोंथांमोना सापर्टखौनो खालामा माथो लोगोफोर कमेन्ट खालामलाबायनांगौ लोगोफोर थाब थाबै आरो गोजौ दिखांहरनांगौ नोंथांमोना मानो थाबाय थायो थाब थाबै गोजौ दिखांदो लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं खोन्थाहरलाबायदो आरोना लोगोफोर जाहाथे नोंथांमोननि अननायावनो गोजौ गाखोनो हायो आरोना लोगोफोर थेंक इउ